जों दिनै जे थानाय 5 तारिख जे सरस्वती पूजानि दिना जे भारत सरकार स्कुलाव जोंनि खरगसा बुकुक जुगनि जे घटना माना तियै जों दिनै चाम्पार पिएसएफ फायाखना अपनी केस बसो जति तामो आगो खानि जों नायना फायका जों सेमन का बना मियानि रबनि दिनानो बना स्पेशल कोर्ट सेसन के बना तिसाका दरबार नगो दिनै तेइसा बिनि बिचारनाय ते जों अजागाव सेमन का बयरे संकारगनाय कनफार्म मुंका जों दिनै जाफायै तेइबो दारा बिनि अजागा सिंजाका जों सेमन का दिनै अजागावा बिनि जों आर्टिकल 354A ओमफ्राय 109 IPC ओमफ्राय जे कैसा चाइल्ड प्रोटेक्शन जे एक्ट अब कैसा गाब्रब निबारिबो जों दाबो जों सेमन का कैसा बुरिनि स्टेटमेन्ट ना कैसा जिला अफिसार बा कैसा जिलानि आयु नहर गाय बजत कोगनो खलगै साजुगमानिया मुङै जों दाबो जों DPO ते SP कक सालायनाय बिनि स्टेटमेन्ट जाहाथे बुरि नि जेहेतु केस जखन बुरि नि रिलेटेड आव इंटरनेट मैटर दङ अनेक किछु सिक्रेसी मैटर दङ आब्रा ब्रक सारा गियापां मन लासि जागै दा मुङै जों कैसा बुरि नि अफिसार नि बिसिं थिखेनो बिनि फार्दर इंको माने स्टेटमेंट कलेक्ट खाने मगै जों मुङै कैसा जों दाबो टेबो फार्दर प्रोसेस नि थानाय ते जों जगाव दिनै चाम्पार भारत सरकार स्कूल नि SMC कमिटी रो बाचका जन जत टीचर्स सब जों आजका ते जों इनफरमेशन नि अनुसार जों अनेक किछु कवर सालायका ते यो जगाव जों सायमानका ते जों वानसुका तेबो खरकसा खरनि मास्टरनि याक टंगै मानो जे सुमेन चौधरी बो कैसे एक्स टीचर बाहायके बजा फाइमान बो कैसा इनविटेशन माय हाइनो फाइमैया ते जों जगाव किचन जगा चिनि जे सस्पेक्टेशन खरनि खरकटा मास्टर फिका जों आबरनि अगेंस्ट बो जों फार्दर तेबो इंक्वायरी खाइजागना मगै ते बरनो कामकै आमनि बागै इंक्वायरी खाने मगै जों प्रेसार खाइनाय गै बरक जों सेमन का जगह खयनि बरक भारत सरकार स्कूल नि जे टीचर्स अब हाय घटना थमा परे बरक कोनो हायर अथॉरिटी बनि स्कूल नि असिस्टेंट हेडमास्टर बा इनफॉर्म खैया SMC कमिटी नाव कोनो इनफॉर्म खैया तारमे बरक मेंटली बा इंटेंशनली बरक कोनो ना कोनो एकटा प्री प्लान बा टंगै फमानो मुङै जों नायो जाहाथे प्रशासन ते फार्दर abno इंक्वायरी खाइनानि ते जों बो बुसु जति abno नायमान कारण अब कैसा ते कैसा इंकाय बखरबसा चिनि कुंथाय बारा चिनि तिब्रासा बरक कैसा ST नि शेड्यूल ट्राइब नि अंडर कलायो ते ST एट्रोसिटी एक्ट रगो ओ जगाव कोनो इम्पोज खाइजालिया आब्रनो तिये बे जोंते कैसा आर्टिकल थेबोय जाहाथे बखरबसा मास्टर फुंगनानि उपयुक्तया बसिगांगो बाहाय हामजे सामखैका गाय बो अनफिट टोटली कैसा समाजनि कामनि बांगे बो एकदम उपयुक्तया आव जों सेमनका आबनि बांगे बो कैसा ओजानि सुरु सस्पेंड मिया बो जागा टोटली एजुकेशन डिपार्टमेंट हेतु टर्मिनेट उना नांगो बो कैसा टीचिंग नि कोनो फिट बरक गया।